बिटिआर सोरखारा इउपिपिएल दोलोआ जागायजेननायनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन जे जोङो रायजोनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। बे सोरखारा रायजोजों थागोन, रायजोनिनो सोरखार जागोन। बेखायनो दिनै रायजो राजानि अभाब अभियोग गांनाय उखैनाय बेखौ दिनैहाय बोसोरथामनि गेजेराव बिटिआर सोरखारा दिनै सुफुंनो थाखाय फारि फारि दिनै नाजादों आरो मावफुंबोगासिनो दं। दिनैहाय बिर सिलागां, जों सिलागां होननानै बुंनाय लोगो लोगोनो मोनथिगौ जे बिथाङा बिएलटिनि चेयारमेनमोन आरो दिनै बिटिआर सोरखारा बे सिलागांनि मुङावनो दिनैहाय स्पर्ट्स स्टेडियाम बानायनो थाखाय थांखि लादों, जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर बिथाङा खनथाम देरहानानै बिटिसिखौ सामलायदों। नाथाय जाय मानसिया गिबियावनो बिएलटिनि चेयारमेनमोन आरो बिएलटिनि दानानै चेयारमेन जानायनि उनावनो बिएलटिजों बिटिसि सुक्ति जादों, नाथाय हाग्रामा महिलारिनाव बिथांनि सिगांनि जिफोर दैदेनगिरि, बे दैदेनगिरिफोरनि फारसे जि मोनसे सिबिनाय अनसायनाय बे मालाबाबो गैया आरो बिथांखौ जों नुबोफेराखै। नोंथांमोना मोनथिगौ जे बिटिसि सुक्तिजों जि दालां मोनसे फैबाय बिमा दैनि सायाव, बेखौ हाग्रामाया गावनि नाम दोननानै लाबाय। नाथाय बिएलटिनि चेयारमेना सिलागांमोन, बिथांनि मुङाव दोननाय जायाखै। दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल सोरखारा दिनै बिर सिलागांखौ जों सनमान होयो, मानोना बिथाङा जोंनि हारिनि थाखाय, बे ओनसोलनि थाखाय, बिटिसि मोनफैनायनि थाखाय जिफोर मावलांदोंमोन, बे मावनायाव बिथांनि जोबोद गिदिर बिहोमा दङ। बेखायनो जोङो जोंनि सिगांनि दैदेनगिरिफोर बिर जोहोलावफोर बिथांमोनखौ जों रेसपेक्ट होयो आरो बेबायदिनो बिथांनि मुङाव दिनैहाय मोनफ्रोमबो बिटिसिनि बा बिटिआरनि समस्तिनि सिङाव मोनफा मोनफा स्टेडियाम जागोन आरो स्पर्ट्स स्टेडियाम, बे स्पर्ट्स स्टेडियामनि मुङा मोनफ्रोमबो बिर सिलागांनि मुङाव थागोन। दा बे बिराद गिदिर मोनसे बाथ्रा। बेखायनो दिनैहाय नैबे थाइखा जरायाव बे फिल्डआव जोङो स्टेडियाम बानायनो थाखाय दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसनफैबाय आरो बेयाव जों खोनादों जे बिपिएफनिया बुंबाय थादों जे माने ललिपप होनाय माबा होनाय बियो ओरैनो भेग'पावनासो होननानै। जोङो बेखौनो रायजो राजा आरो बिथांमोनखौबो जोङो फोरमायनो लुबैदों, बिथांमोननि खाथियावबो जों बुंनो लुबैदों जे जोंनिया जिफोर सेंसन जाबाय, जायखौ दिनैहाय मावनो हाथावथाव बे खामानिखौसो लादों। बेखायनो बिथांमोना माबा मोनसे बिदिन्थि दिन्थि जे सिगाङाव सिलागांनि मुङाव माबा खामानि मावदोंमोन नामा, दिनै सुजित नार्जारिनि मुङाव बिथांमोना माबा मोनसे हाबाफारि लादोंमोन नामा? जेबो गैया। दिनै सुजित नार्जारिनि मुङाव जोंहा अडिट'रियाम बानायगोन मोनफ्रोमबो समस्तियाव, बे हाबाफारिखौ दिनै इउपिपिएल सोरखारा, दिनै बिटिआर सोरखारा लादों। दा बेखायनो जौगानाया जोबोद रेपिडलि जागोन आरो बे जानो थांगासिनो दं आरो थांनाय 17 बोसोर आरो जोंनि बोसोरथाम बेजों रुजुनानै नायोब्ला खामानि मावनायनि जेफोर हार, बे हारा दिनैहाय इउपिपिएल दोलो बा प्रमद बर' दैदेननाय सरखारनिया बांसिन।